Tipkai Boro halamni जेराव दा आदानिया पावार प्रजेक्ट बानायनो नागिरदों बाहाय धरना कार्यकुसि खालामनांगोन होननानै बुंदों ओमफ्राय बे धरना कार्यकुसि खालामनायावहाय बेखौ होबथानो थाखाय पुलिसफोर थांदों बेखौ आं मिथिनो मोनदों एस पार सर्सनि बायदिब्ला दा थासारिया बोरै जादों दा बिनि सायावहाय सरकारि धोरोमनिफ्राय माबा मोनसे रिप्लाय होगोन होननानै आं सानदों मानोना बेवहाय दिनै पुलिसफोर थांदों ब्लेक पेन्टारफोर थांदों बेफोरखौ होबथानो थाखाय एसे आं नोंथांमोननि भिडिअखौ होनानै होनि नोंथांमोना नागिरना लाबोबानो जाबाय धरना होबाबो माबायदि पुलिस लानानै थिनहरनो नागिरदों पुलिसखौ पुलिस ओरैबो ओरैबो गारि दं मेरला पुलिसर नङा कामान्ड'बो लाना फैबावदों नै कामान्ड' माबायदि नायदो रियासो बानायदोंलाय आरो थांजाबोराय माबायदि होबथादों नायदो नै पाब्लिकखौ हनै हनै नायदो बिथांमोना दिनै धरना कार्यकुसि दंमोन खोमा बाहाय थांदोंमोन आरो बेखौहाय माने गभर्नमेन्टनि थोरोबनिफ्राय माने बिसोरखौ होबथानाय जादों आरो आं मिथिनो मोननाय बायदिबा दा एस पार सर्सनि बायदिब्ला दिनै मानोना बे पर्बतजरा हालामाव आदानि कम्पानिखौ जाहोबाय होननानै बिथांमोना माने धरना कार्यकुसि खालामदोंमोन खोमा आरो बे धरनायाव थांनाय सुबुंफोरखौहाय दिनै प्रशासन लाइननिफ्राय बिथांमोना गावसिनि रुल्स बायदि बिथांमोना होबथादों आरोखि दा बे आयदानि सायावथ' गोबां पर्बतजरा हालामावबो माने गोबां मेल मिटिं जाबाय होननानै आं खोनादोंमोन माने रायलायबाय थादों होननायबो आं खोनादोंमोन मानोना बिथांमोना बे आयदानि सायाव इस्युनि सायावनो माने माबोरैबा समाधान खालामनो हायो बेखौ लानानै डिसकासन सोलिबाय थादों होननानै आं सिगाङावबो मोनथिदोंमोन खोनाबाय थादोंमोन दा नाथाय दिनैसिमबो बिनि सायाव समाधान फैयाखै नामा बेसो मोनसे आंनाव सन्देह फैबाय दा आरो मानो थाखाय बेफोरबायदि जाबाय थादों आरो बे माने जेनाखि प्रजेक्टआ जायोब्ला बर' हारिनियाव मा खहा जागोन आरो बे हालामनि हानि जेंना स्पेसियेलि हानि जेंना होनबाय थादों बाहाय मानोना गोबां बर' न'खरफोरनि हाफ्रा थांगोन बाहाय माने बेखाराव थांनाय जागोन बे बाथ्राखौबो मिथिनो मोननाय जादों आरोखि दा गतिके बे आयदानि सायावहाय माबोरैबा रायजो राजाफोरखौ लिंनानै सोर बिथांमोनहा जेनेबा
बिरोधि खालामदों मानो बिरोधि खालामदों बेनि सायाव डिसकासन सरकारनि थोरोबनिफ्रायबो माने सावरायलायोबा मोजां जायो होननानै आं सानो आरोखि आंनि थोरोबनिफ्राय मानोना दिनै जों बिटिआर सुक्ति जाबाय दा बिनि उनावबो जुदि जों बेफोरबायदि खालामजानांगौबा गिदिर मोनसे इस्यु फैगोन बेखौ आं सानदों आरोखि बेनिखायनो अननानै जोंनि दैदेनगिरि सारमोना बे आयदानि सायाव थाबैनो माने गोख्रों स्टेप लानानै माने बेखौ समाधान खालामनायनि माने फर्मुलाखौ लायो आरो पलिसिफोरखौ लायो आरो जोंनि मानसिफ्रा जेन' प्रसासन लाइनजों आरो आखाइ होजाफिननाङा बेखौ आंनि थोरोबनिफ्राय खावलायनाय जाबाय आरोखि